हेलौ औ खोनाबाय दाना? औ खोनाबाय। ओमफ्राय दहायलाय मानोथो फन दानामोन? आरे माबा आइया खामानि थिनदोंमोन ना बेखायनो दसे मावदोंमोन आं। आंलाय हरफिनखायो फ्रि सम मोनबानो नङा होमबा? ओमफ्राय माबा आंना एमबि जोब्बायमोनलै। हो? बेखौनो टेनसन लाबाय नोङो? आं हरगासिनो दे। बे अखा बांखा बोथोरबाथाय बिदिनो जायोलै। जि सुनो नागिरबाबो दाबा अखायानो गेरेन्थि गैया, जियानो मोनामला जोबफिनगोनसो दामानिथ' आरो मेंला बायग्रा जादों आङो एसे खामानि मावबानो। बिदि बैसोआवनो बिदि मेंला बायबा बुरै मांग्रि बायदि। थोस मा जागोनलै आरो थुन्दुलि? मा मावना जानोसै बिदिबालाय नोंलाय? ओरैनो जानायावल' थुसोमबाय जायोलै, नाथाय मानसियाबो फुंनोबो रोंला आरो माबा बेमारिसो जालांनो हमदो र'। बेफोरो न'निफ्राय बारा ओंखारथारलाना मोदोमफ्रानो, बेखायनो राफोद मोनथारलालै। ओमफ्राय खोनासं, नों मा नायनो गोसो नायथ'बानो जाबायना, आंथ' दायो एसे बेस्थ' थागोन नालाय। आइ मा चक्कर सोलिबाय दं बेयावलाय? आंनि फंबायना माबा सोरजों रायलायबाय दं बेयावलाय सिरिनो? गथ'आ दानिफ्रायनो मोनबाय दाना बेलेन्सखौ? टेनसन लानाङालै, माबा बिदि जोब्बाला आंनो खोन्थाबानो जाबायना, आं सोना हरगोन। हाबास बेथा बेफोरसो दा दानि चाप्रि नों गथ'? बेनिफ्राय नों ओंखाम जाखांबाय ना? मानो? नों ओंखाम जायाबाना आंबो ओंखाम जानो खहाबलाय लाङा। नों जाथ'वाबा आंबो जालालै, आं दायो जानोसै दे। गथ'आ नों ओंखाम जायाबा आंबो जायायावसो सहैलायथारबाय। बाप रे बाप आजा थेख्ला। न'आवथ' दंजोबोलै गासिबो। आया आंबो मावोब्रा, जोंहाथ' आरो मावग्रायानो सोर दं देनाय? आइ मावो, आब' मावो, आंबो मावोलै। बा आजा थेख्ला मा खामानि मावोलै नोंलाय? आब' थुनथुलि, दे होमबाना आं दायो फन हरसैलै। आजा थेख्ला गथ', सोरजों नों ओंखाम जायाबा ओंखाम जाया जालायखो? बेबायदि जेबो नङालै आब', आंलाय माला बिदि होनखो? आंलाय दस्रासो होनदोंमोन, नों गुबुन खोनादोंदां, गोजाननिफ्राय खोनानाय ना। नङा गथ', आंनि खोमाया थिगैनो दं, गोजाननिफ्राय खोनायाखै, खाथिनिफ्रायनो खोनाबाय दङ आङो। सोरजों मा गोदै रायलायखुमादोंलै नोङो दानिफ्रायनो? खोन्थाहैनो नोंखो? आब'लै बेबायदि नङालै, आंलाय मानो, आंथ' रायलायाखैना। मा खोन्थानो, लोगोजोंसो रायलायदोंब्रा आङो, कलेजनि ना। नाय आजा, मावग्रो खामायग्रो फैसाफोरा, आरो माबा मोनसे जिउआव थांखि लाग्रो, बिनि उनावसो बेफोरखौ सान, बुजिबाय? जानला मोनला आल्थु फाल्थु नङा दै, फरायनायाव मोजां गोसो हो। लोगोसोब्रा आब' नोंनाबो ना, ओमफ्राय लोगोफोरजोंलाय आजिखालि बयबो रायलायखायोना, आंबो रायलायबायब्रा। लोगो ना लोगो, माथो मोनायावबो आं खोनाबाय दंलै। सोरजोंलाय हरसे रायलायोब्रा नोंलाय गथ' थेख्ला? दंब्रा आब', लोगोफोरानो मेरला ना, हिसाब गैयै लोगो दङ। आरो दाना टाइम पास खालामनो थाखाय माब्लाबा समाव हरो आरोलै आङो। टाइम पास खालामनो नोङो खामानिफोरखौ मावब्रा आगै, मा फन रायलायना मा मोननोब्रा? हेलौ? हेलौ मेडाम, आंसोलै, सिनायदोंना सिनायाखैब्रा? आं माने? मेडाम, आं माने आं, बावदों नामा? खामानि मावहोनानै फैसाखौबो आद्रा हरनानै साला। नों? आंनाव मानो आरो बेफोरबायदि हरदो नोङो? बोरैबा आरो हमजायोबा मा जागोन? हमजाया बेखौथ' आं मिथिलालै मेडाम, नाथाय आंबोथ' फासिगोन ना प्रब्लेमाव। बेखायनो आंनि आद्रा थानाय फैसा हरदो। आमायमोना सैमा बायदि नागिरबाय दं ओरैनोबा, आरो जुदि आसलि दा फैबाथाय नोंबोथ' मेडाम थांनो नांगोन ना, जार्लायाव गोग्लैगोन नङाबा। आरे बेफोरबायदि बोरै जार्लायाव गोग्लैनो? नों सिरि थाबानोथ' जाबाय। मेडाम, आंबोथ' मानसिसो, आरो नों फैसा होगोन बुंनायखायसो आंबो खामानिखौ थि खालामना लागायदोंमोन। नाथाय मोनथिखा, आंनि खुगायाबो खेवनांगौबाथाय एसे दिगदार जागोन मेडाम। फैसाखौ हरनांगोन माने हरनांगोन। मोनसेथ' जाम्बा लुदला बायदि खामानि मावनानै बिसोरनोलाय पुलिसनो मानो मोथि होखो नोंलाय? लास्टखौनो मोजाङै सावनोबो हायासै नोङो। नाय मेडाम, नाथाय जेबो सबुतथ' मोनाखै। मोनोबोलाथ' एसे दिगदारानो जागौमोन ना नोंबो दाबो। दिगदाराथ' दाबो जाना दङ दे आङो। आरो एसे सम हो आंनो, साननै सानथामसोनि उनाव नोंनि फैसाखौ बेबस्था खालामनाय आङो। मेडाम, मोनथारनांगोनलै, नङाबा मा जागोन बेखौथ' नोंबो साननो हानाय नङा। जागोन, नों सिरिल' था, आरो जानला मानला नोङो माबानो नाङा, नङाबा फासिगोन प्रब्लेमाव नोंबो आंबो। आरो नोंनि फनजों आंनाव फन हरनाङा बिदि, आंनाव माने दस्रा नाम्बारजों हर, मिन्थिबाय? प्राइभेट नाम्बारफोरसो। आंबो एथ' जाम्बा नङाना, जागोन। साला बे मानसिनोबो फैसाखौथ' आं हरथारनांगोनहाय। दाबो 50,000 मानि हरनांगौ दोङो, दा बे आं 50,000खौ बहायनिफ्राय मोनबावनो दे?
नङाबा आंबो प्रब्लेमाव फासिमारगोनहाय बे मानसि हमजानाय माने आं हमजानाय बिनि खुगाखौ सिरि थाहोनो थाखाय बिसासबो मोनाना हरमारनांगोनहाय आं फैसाखौ र' बेबस्था लानांगोन एसे साला खामानि होबाबो फैसा नङाबानो जाथाराहाय बे आरो दिनै आरो मा गोसोखांनानै आंनो हरलायखो फैसाखौ जेन थेन मामलाखौ निबथायबाय सानदोंमोन आं नाथाय नङा गुरब्ला आरो दिनै फन होफिनबावबाय बियो आब' रानि मा जालायखो दे आरो नानि आब' रानि नों मोजां गुमैजों रायज्लायनानै नोङो जों थांफिना मानो जोंहा नानि बाबुमोना खम आलाय सिलाय जाबाय दङ दे हेलेना नोंनि नंगुमैखौ नों मिथि मोना दे गुन्दा साला आरो बियो जोबोद गाज्रि गोसो सिं सिं आंखौ होखारनो मोननायखाय दा आरो आंखौ हाबनोनो होनो नागिरला आंनि गथ'फोरालाय नागिरो र' नाथाय आंखौ लाखिया नाङाना बियो बाहाना बनायनो आरो दा गथ'खौबो लोगो लाखिबावबाय आब' नोंथ' आरो मोजां संसार जाबानो जायोमोन ना सिगां जेरै दङमोन खनसेहायबो बिदि गोरोन्थि मावफ्रांखाबाय आरो दालाय नों मावमारदों आरो नोङो नोंनिफ्राय एसे गोरोन्थिथ' जाखाथारदोयो नङाबा इसेबांथ' रागा जोंनाय नङामोन हेलेना बाथ्राखौ मोनदोंमोन ना आरो नोंबो दाबुं दे नों मिथियालै आब' ओइ गथ'आ आंहासो मोनथिया जागारबायलै सोरबा नङा सोरबा गार्लफ्रेन्डजोंसो रायलायो बियो दानिफ्रायनो गार्लफ्रेन्ड राबायानो अबयसे आजिखालिथ' बयबो उन्दै थेख्लानानो गार्लफ्रेन्ड थायो नालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड सोरखौसो मा बुंनो जोंनाबो गोदो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थायोमोन आरोलै आंनि दिनखौ गोसोखांबाना आंबो जानला मोनलाखामोन मानसियानो नाथाय लाइफआनो सोलायनाय बायदि मोनलायबाय बबेबा समाव थेस राजा थेख्लामोनखौ बुंनायखायसो बुंनाय जोंबोथ' गोदो बुंजाबाय थायोमोनलै माने बिदिनो सानजालायोमोन आरोलै जारलासो जागोनलै थुन्दुलि थेवबो गोसो थोनाय दंबाबो ना आंनिथ' गोरलै गोरलाम खारसन फैलायनाय जाबा मा जानांगौ बेखायनो एसे बुजायखानांगौबो आरोलै आजिखालि बिसास गैयाना ओंखायनो जों आजा थेख्लाखौ बुंग्रोखायो आङो देनां नायनांगोन ना इखौबो आंबोथ' नायखागोनानो जेनेबा फिसाला हिसाबै एसे बेना बिबाना बांसिन थायोना थुन्दुलि आइ आङो नै माबा आइ दायो आबै मिलिसा मोननावसो दसे थांब्रबना नायनो सानदोंमोनहाय माबोरै सोलिना दङ एसे नायाबा दालाय आरो बिमाबो गैया गथ' साथामफोरा आलाय सिलायनो बिफायाबा सामलायनो हाना हायाखै आइ नाय मोजांखौनो सानदों नोङो आंहाबो थांनाय जाथाराखै नों नायना फैदे आरो बिबैखौ नुबोला मोजां मोनगोन जोंना मिलिसा नानिया गथ'आ एकदम दानिफ्रायनो सिख्ला गिदिर बायदि बुजि रोंजोब्बायलै आइ न' बिदिफोरखौबो जि जोथोन केयार खालामो मालाय नाथाय गथ'फ्रासो दुस्ट बैयो गोसोम माखा गथ'आ जाबाय हा गुन्दैयावलाय दुस्ट जाखायो बयबाबो हा देनां बुजिगोन आरोहाय गोसोमबाबो गुफुरबाबो हा मालाय इसोरनि सोरजिहरनाय आं बिदिर गथ'फोरखौ बुंनोथ' साना जानला मोनला नाथाय जेरै बिसिनि महरा गोसोम गोसोफ्राबो बिदिनो जालांसो हमबायलै गथ'फोरना माबा आयौ दानिफ्रायनो जि उल्था मोजांखौनो रायलायस्राखाया जोंजोंबो आरो बिब'जोंबो बिफाजोंबो दालाय बिमा गाज्रि साया गैलाना एबारो मोजां बोसोन होयोबानो रोंलांगोन दे बिसोरो बुजिसिगोन आइ बुजिबाथ' बुजिबाय जोंहा बे सोमला आरो पिंकि नानिया गथ'फ्रा मानोबा बिदि बिमानि खोथाखौ बांसिन लायोलै बिमायानो बिदि फोरोंनाय नालाय गथ'फोरालाय बै आखलखौनो लाखागोन जेखौ बिमा बिफाया फोरोंगोन आरो बिमा बिफानाव दायथ' थाखायोना मोजां थांगोन ना गथ'फ्रा गाज्रि लामायाव थांगोन बेलाय बिमा बिफानि सायावसो खस्थ' मोनबायलै जोंहा मिलिसायाबो आनिया ओमफ्राय आदा मिजिङाबो माबा बाजै सासे लाबावबाय बेनो आरो बिदि गाज्रि जाबावबाय गोदो इलिसा बाजैखौ लाबाय मा जाखो बेबो उन्दै गोरलै जोंहा नानि मिलिसाखौ गारनानै खारबाय आदाखौ दुखु होनानै खारबाय दाबा माब्रै दंहैयो मा माथो बुंबावनो आइ बेनोथ' आयो दा थांगोन आं दसे सम लानानै आरो नोंना बानलु राजाया रानबाय थिखोना लाखाथ' दाउआसो माबा थिखोनानै लांलायगोन आयै जोंथिंजायथ' आरो थाइथामजोंनो 20 थाखा एसे लाब जादो र' माखासेखौ आङो आसार बानायनोसै एसे लाब जानाया जाबाय आरोलै गायनायनिबो नुबाय थुनथुलिना एसे मुलाम्फा जाबायलै दे मुलाम्फा जानांगौसो हा माथो बेखौबो आइया मा होनदोंमोनलाय आं गायनाय समाव नोंजों जानाय नङाहाय नोंजों जानाय नङा दालाय नुबाय फिथाइबो थायबाय आरो बाजारावबो आङो लांनो मोनबावबाय लाबबो जाबावबाय आयै फाग्लिलाय गथ' बिमाखौ बुंफिनलायथारोहाय गोसोखांफिननानै रोंगौलै थुनथुलियाबो आयै खम नङा
आंनि संसार आंसो मोनथिगौहाय बे गथ'खौबो बिनि फिसाखौ आंसो फेदेरबोबाय दाना आरो नै देरग'नायखाय आंखौनो न'निफ्राय होखारहरबायहाय रुवाथि सानना लादोयो नांगौ समबाल' फैमोन दा आरो नाङिखाय जोगारहरबाय आब' देना बाराबा नोंनो आरो निमाहा बिहैफिनथारदो मोजाङैनो गुमैया मानिखागोनदां इसेबां अन्थाइ बिखा बोरै जानो जोंनि बाबु नानि दोङो बे आरो मानिनो आंलाय थांदोंमोन दाख्लै खनसेयावबा आबाखौनो लोगो हमनो होआखैहाय मादि जागोन आब' बिब्दिबा संसारा आरो नोंनि बिखुनजोआबोथ' मारै बिदि जाखोबा दायासो नोंनाव जागारबायहाय आब' मा नोङो जेबो मोनथिमारा आरो नानि नोंबो आंखौ बुथारनो सानखो हाखो ना माखो आंनि बिखुनजोखौ आं बुथाराखैहाय दाउ अमा नाफोरबायदि आंखि मानसिखौ बिदि गुदाबायनो हायो बुथारबायनो हायो गिलु बालुनो आं हायाखैहाय बेफोरबायदि गुमैयाबो नोंखौसो दाय मोनबाय थाबायलै आब' मादि जाबावगोनथाय एखौ सिन्था खालामनांगौ गैया दा आरो आं आंनि फिसाफोरजों थांफिनखागोन सानसेबाबो मानिथ'वाखैना जेबो नङा जोंहा ओरैनोबाबो फाथैलायबो बिसिखायाखै आरो आं बिसिखायाबो औ दे आब' ओमफ्राय एसे आङो बिराद टेनसन जाना दोङो नानि फैसानि एसे प्रब्लेम जादों आंहा मोनसे लन लानाय दोङोमोन ना बिनिनो फैसाया जि आंखौ डिस्टार्ब खालामबाय दोङो बेखौनो बेबस्था लानो सानबाय दङ मा जागोन दि बहाथो आरो बिदि लानाय नङा आब' माबोरै मानि थाखाय एसेबां लानांगौ गोनां जाखो हे मा बुंनो आरो न'खरनि खुरसा खुरसि बायदिसिना गोबां प्रब्लेम थायो हायनानि बेखौबो आं न'खरनि थाखायनो लानो गोनां जादोंमोन दा आंहासो भुगि नोंनि नंगुमैनि थाखायबो आं मदद होगोन साननानै बेफोरबायदि लाबाय दा आंनावसो आरो खें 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 माबा मोनसे जागोन दे बेबो औ आब' जायखिजाया आं जोबोद दुखु मोनगासिनोलै नानि बाबुमोनखौ जा गोसोखांबाय दङ बेहायबो लाबोनो सानो आङो आब' हे खबरदार नानि जोंहा पिंकि आरो सोमलाखौ बेहाय एकदम लाबोनो साननोबो नाङा बैयाव न'आ खालि जाबोला माने मिजिंनि माइनावबा मा सोलिनानै दोङो बेबा आरो सोरबा थिस्रा हिन्जावखौसो लानो सानगोन 3 नाम्बार हिन्जावखौ लाबोयोब्ला मा जागोन गथ'फोर थानायखाय बियो बारा हास'नाय नङा र' हाब आब' नाथाय नों बेयाव गथ'फ्रा बैयाव गुमैयाबो जोंबा बोरै जानो संसारा बिब्दिजों गुमैया आरो बायसान्स रागा जोंनानै मानिथाराबा आरो नोंबो बैयाव थाङाबा गथ'फोरखौबो बेयाव लाबोआबा आलाय सिलाय जाया होमबा बेफोरखौ आं दंहाय नानि नों सिख्ला मानसिया मानो एसे टेनसन लादों बिबनाव गासैबो हेगारना हो आं माबा मोनसे बन्दोबस्त खालामगोन आब' रागा जोंद्रायनायखौ गारदो एसे मोजां जानो सोलोंदो नोंनाबो माखासे गोरोन्थि जायो नालाय दा गरम गरमावबो बेफोरबायदि जायोहाय आब' डाइरेक्ट बिदि साननानै माबा नाङा खामानिफोरखौ मावनो नाङा एसे थान्दा माइन्डजों साननांगौ नोंनाबो रागायानो खराद्राय नालाय जाबाय दे नानि नोंबोखौल' गाज्रि नुना मा जानो नों गुमैनि आखल गाज्रिखौथ' नुवा नोंसोरो थुनथुलि बे मिजिं बिसोरनो आंखौ फान्दायनाया बिखुनजोआथ' थैना थांबाय दाया गेव आंनावसो थाबायहाय बुथारनायाथ' आंनि आखाइनिफ्रायनो थैदों बुरिया सालि नाथाय आंनि संसारखौ बायहोदो इयो बुरिया बेनि थाखायनो आं दिनै प्रब्लेमाव गोलैदों आं न'निफ्रायनो बेखार जानांदों नाथाय आं बिब्दि जानो होआहाय आंखौ गोबां सन्देह जादों नाथाय सबुत मोनैनि जाहोनाव रानिया दाबो बाहेराव दोङो आं आंनि चालखौ बेफोरबायदिनो सालायबाय थागोन बे जोंहा आब'आबो ना माब्लाबा समाव सानलायलाङो आब'निनो जथ' गोरोन्थि जोंहा नानि मिलिसाखौबो सैया खालामथारोना दा गावनि फिसाखौल' बांसिन अनखायोमोनबो ना गावनो माबा मोनसेसो खालाममारदो ना मायो आब'आ बिखुनजोखौ बिसासबो गैयाहाय आंथ' मालाबा सानोसो आइखौबो दाख्लै बुंनायनाय आइयाबो जि लोगो मालाय आब'जोंसो मादि जागोन आब' नुबायना संसाराव एना एनियालाय बयनावबो जायो नाथाय नोंनियानो एसे जुदा खाथारहाय आं थांनायावनो मालाबा गम मोनखादों आङो आजके आब'आ बुजिनो गोरों जानायमोनब्ला माने गावनि संसारखौनो गावनि आखायावथ' थायोना एसेसो मिलायनानै थानायमोनबा अननाय होनायमोनबा गथ'खौ बिखुनजोआबा माबोरै बिदि जाखो साननानै मोनासैहाय सोर बिदि बुथारखोबा गथ'फोरनि थाखायनो आङो जा टेनसन जायो बोरैबा गोसोखौनो खें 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 सुखुवाल' मोनो जों थांबाबो गुमैया जा रागा जोङोहाय थांनोबो बादा होदो फन हरबाबो रायलाया अब्लाबो नायनो लुगैयोना आंनिनो बिब'नि फिसाफोर आरे बा ड्रयिंजों लोगोसे लिरनायफोराबो माथो पारफेक्ट जाजोबदोंलै नानि दैजि सना बे नों एथ' रोंबायना औ आदा लक्ष्मण आंना लिरदों बेखौ आखिनायाबो आंनो आखिदों आयै दैजि सना नोंनि आखायावबो ना माबा मोनसेथ' दंथारो आखिनाया एसेबां पारफेक्ट बेबो जेबो ड्रयिं क्लास लायालासे थेवबाबो नोंनि आखिनायाबो बहुद बरिया जादोंलै नंगौना आदा आं ना जेरावबो नायाखैबो आं हारसिं गोसोजों आखिदों
दे मोजां आगै देनां देरबोला मोजां खामानि मावनांगोन ना बेफोरबायदिनो नोङो सोलोंबाय थादे आखराबो जोबोद मोजांखा दानिफ्रायनो ओमफ्राय नों लिरनो होननायखौबो लिरबाय आं मेदाम लिरनो हरनायखौबो लिरदों आदा नायलाय नायबाय आं आगै दैजि गासिबो जाजोबखादोलै मेदाम फरायनायखौबो मोजां गोसो होना फरायदे सना दे आदा जागोन बाह आगै एकदमबारे फरायनायाबो बुहुद मोजां जागोनलै नोंना बेफोरबायदि दानिफ्रायनो गोसो होबाय थाबोला नोंखौथ' एडमिसन खालामना होनाय आं फोरोंनायाबो बावथाराखै थेवबाबो नों दानो एकदम पारफेक्ट हाखाजोब्बाय माथो ओं आदा ओमफ्राय ना नों नायथ' आं साहा बानायहैनो दै आयौ नोंसो बानायबावसै साखौ आइ फैग्रोथोंसै नामा दा फैखासिगोनदां आदा आं बानायनो रोंबायथ' साहाखौबो आयंआनो फोरोंबाय आंखौ दे आगै माब्लाबा आइया बोरैबा होनो ना नाथाय नों गाज्रि मोननाङा अनो बियो गोसो सिंजों सायावल'सो एसे बोरैबा दिन्थियो नों जेबो साननो दे आगै दे आदा जागोन आंथ' नोंखौबो आयंखौबो रावखौबो गाज्रि मोनखायालै आं नोंसिनावबो थानो मोजां मोनदों नंगौना आगै नों जेब्लासिम गोसो जोंनावनो थाबाय थागोन बुजिबाय आं दंना बाखि दे आदा